सेंग्राफ्रा गोसोथोनाय थानायफ्रा फाग्ला जानोसै आरो न' नङा होमबा सोरबाफोर लांसिगोन खोमा होननानै ना सिख्लाफोरखौ नंगौना आच्छा हाबा बैसागु बोथोरा सफैलायबाय बारि खनानि सिमलि बिफाङावबो दाउखौआ गाबफैलायबाय दाउखौ गाबबा जाला नङा होमबा जोंना आइ आफामोना रंजानो जानोसै नङा होमबा खाम सिफुं दामनानै सेंग्रा सिख्लाफोराबो आरो थिगालि बुंनांला नङा होमबा आच्छा दे Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ